YouTube channel नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायहरनाय थाग्रोबाय। दायो जोङो क्लासाव थांगासिनो। मोजांथार न'फोराबो नैबे जाबाय लाइब्रेरि रुम। उदालगुरिनिनो गोलैयो दा बेबो लाइब्रेरि रुमा। masih मोजां बिफां नै नैथिंबो मोनसे स्कुल दङ, बेयावबो मोनसे स्कुल दङ, बिथिंबो थांजायो आरोना। नैथिंसो थाङो आरो बिथिं थांबाय थायो आरो बिथिं आं थांबाय थायो।